तो हेलो लोगोफोर बोरै दङ नोंथांमोनखौ आंनि बिटिआर रस्टार इउटुब चेनेल खनसे फिन बरायफिननाय जाबाय स' नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामालासिनो दा थां मानो होनब्ला नोंथांनि थाखाय आं गोदान भिडिअ लाबाय थायो थ' दिनैनि भिडिअ रस जानाय नङा लोगोफोर आं सिगाङावनो खोन्थाग्रोनाय जायो दिनैनि भिडिअ मिस्टार इनुस आदानि सायावसो थ' गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ मिस्टार इनुस आदानि चेनेला हेक जाबाय होननानै थ' बेयावनो नोंथांमोननिसिम मिस्टार इनुस आदाया बुंदोंमोन जे बिथाङा नोंथांमोननिफ्राय मोनसे हेल्प बिदों थ' फैदो होनबा भिडिअखौ जागायदोंसै। खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव स' आं जोबोद दुखु नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ आंनि चेनेला हेक जाबाय मिस्टार इनुस चेनेला मैया जादों मैया हराव जेब्ला आङो लगइन खालामनो ट्राइ खालामदोंमोन लगइन खालामबा योर पासवर्ड हेज बिन चेन्ज होननानै देखायबाय थादों। मोनसे राहा लामा दोङो जुदि नोंथांमोना अनोब्ला जानोबो हागौ नोंथांमोननि हेल्प खालामब्ला नोंथांमोना सहाय खालामब्ला नोंथांमोना मदद खालामब्ला बे ट्रिकआ खामानियाव फैनो हागौ नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला बे मिस्टार इनुस चेनेलखौ जुदि लाबोफिननांगौब्ला नोंथांमोना टुइटाराव थांनानै आंनि चेनेलनि URL लिंकखौ कपि खालामनानै पेस्ट खालामनानै टुइट खालाम बे चेनेला हेक जाबाय प्लिज अननानै रिकभार खालाम इनफरमेसन हर होननानै टुइट खालाम इउटुब टीमाव टुइटाराव थांदो टुइटाराव थांनानै टीम इउटुब दङ बेयाव थांनानै बिखौ सार्च खालामहैबानो जाबाय ओमफ्राय टुइट खालामबानो जाबाय। थ' नोंथांमोनाथ' मिथिखाबानो जानो हागौ मिस्टार इनुस आदाया मा बुंखो थ' आं नोंथांमोननिसिम जाय टुइटार इउज खालामो नोंथांमोननिसिम आं मोनसेल'सो रिकुवेस्ट बिनाय जाबाय नोंथांमोना जाय टुइटार सालायो बिथांमोना मिस्टार इनुस आदानि चेनेलनि लिंकखौ लानानै टुइटार थांनानै टीम इउटुब सार्च खालामनानै बिथांनि चेनेलनि URL लिंकखौ होनानै बुंबानो जाबाय मिस्टार इनुस आदानि चेनेला हेक जाबाय होननानै बिनि उनाव नोंथांमोननि सायावसो जाय बिथांखौ हेल्प खालामनो नागिरदों थ' मिस्टार इनुस आदाया आरो मोननैसो खोथा बुंनांबावदों मिस्टार इनुस दैमारि चेनेलाव थ' फैदों होनबा भिडिअखौ जागायनोसै। आरो मोनाब्ला बे इनुस दैमारि चेनेलाव आङो रसखौ लाबोगोन आरो बेयावनो बे चेनेलखौ आरो खनसे ग्र' खालामनो नाजाबावगोन आं जोबोद दुखु आं बे इनुस दैमारि चेनेलाव आङो गेमिं चेनेलसो खालामनो नागिरनायमोन बे इनुस दैमारि चेनेलखौ नाथाय समा थिनासै दायो मिस्टार इनुस चेनेलाबो हेक जाबायबा बे इनुस दैमारि चेनेलावनो आङो रस्ट खालामनांसिगोन नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामगोन आरो आं गेमिं चेनेलबो खुलिगोन नोंथांमोना आंखौ मदद खालाम प्लिज अननानै। थ' नोंथांमोनसिम आं मोनसेल' सारस खालामनाय जाबाय नोंथांमोना जेसेबां हायो मिस्टार इनुस आदाखौ हेल्प होदो आरो मिस्टार इनुस चेनेलखौ लाबोफिननो नाजादो बिथां इनुस आदानि चेनेलखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिथां इनुस आदाया जोंनि बर' समाजाव बेसेबां पपुलार जागौमोन आरो बिथांनि चेनेलाव बेसेबां साबस्क्राइबारफोर दङमोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिथांनि चेनेलाव गासै 29K साबस्क्राइबार दङमोन बिथाङा 30K जासिगौमोन आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिसोरनि 29K साबस्क्राइबार लाबोनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगौ आरो गावगायनि थैखौ बेसेबां दै खालामनानै खस्थ' खालामनांगौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ थ' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै थ' बाय बाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ थाबैनो लाबोगोन रस भिडिअ थ' नोंथांमोना नेबाय थादो थ' बाय बाय।